मामायन बिजेपिया बिदि सरकार थायो बेनि गाहाय खुंगिरिया सोर जागोन ना बेखौथ' पार्टिया डिसिसन लागोन जेब्ला बेबायदि फैयो अब्ला पार्टिया डिसिसन लागोन गतिके आं सानो जे रायजो राजाफ्रा जायखौ लुबैयो बेनो जागोन बिटिसि खुंथायाव बिटिसिनि रायजो राजा माने बिटिसिनि जायफ्रा भट होग्राफोर बेजोंबो खोथा थागोन आरो जोंनि गासै देरहाबोनाय मानसिफोरनि सायावबो खोथा थागोन दा दिनैथ' बुंनो हाथ'आ केन्डिडेटआ ओंखारग्रोबानो ओंखारगोन जे सोरबायदि दैदेनगिरिया जोंनि बिटिसिखौ माने जुदि बिजेपि फैयोब्ला सालायनो हायो गतिके आं सानो दैदेनगिरिनि अभाब जानाय नङा नोंथांमोना 2020 मायथाइनिफ्राय बिटिसिआव लोगो माने सरकाराव हेफाजाब फैबाय थानाय बिटिसिआव 5 बोसोरनि गेजेराव नोंथांमोनाव खामानि मावनायखौ जोनाखि बिजेपिनिफ्राय माबायदि आसा आंथ' बेफोरजों बारा सोमोन्दो गैया आं जिहेथु बुंथिगिरिनि बिबानाव थानाय हिसाबै आङो एक्जिकिउटिभ बा राजखान्थि बेवहाय आङो माने थाफानो हाया बा बेफोरखौ खबर लानोबो हाया बेफोराव थांनोबो हाया बायदिसिना माने बाथ्राफ्राव गतिके ओरैनोथ' गासिबो बिखान्थिफोरखौ लालायनानै खामानि मावगासिनो सरकारा जाहैबाय इउपिपिएलनि माने दैदेननायाव बे सरकार गतिके इउपिपिएलनि दैदेननायाव सरकार हिसाबै इउपिपिएलनि जिथु प्लेनिं बे प्लेनिंनि सायावनो खामानिफ्रा जादों आं सानो खामानिथ' गोबां जादों नाथाय जेरैबायदि मोनसे मानसिफ्रा मिजिं थायो आसा थायो बेफोर हयथ' जाजोबाबो जानो हागौ बयबो बिदिनो सब सरकारावनो बेबायदि मोनसे बिथिं फैयो नाथाय बे 5 बोसोराव जेफोर थांखिफोर लादों बे थांखिफोरखौ सरकारा हागौमानि मावदों बे थांखिफ्रा बेसेबां फोलोमनो हाया बे आलादा बाथ्रा आरो बेराफारसेथिं आसामाव बिजेपिनि दैदेननायाव सरकार दङ जेराव एजिपि आरो इउपिपिएलआबो दंफायो अदेबानि बिजेपिनि जिथु माने मा होनो बिदिखौ बिखान्थि बे बिखान्थिखौनो लानानै खामानिखौ माने मावनाय जादों जिहेतु बिजेपिनि दैदेननायाव बेवहाय सरकार गतिके गासैबो हाबायाव खामानियावनो माने जुदिअ सरकारा मावदोंब्लाबो बेवहाय रायजोफोरनि गोनांथार माने आयदाजों सोमोन्दो दंना गैया बिसायख'थि बेफोर बाथ्राया फैयो आरो गतिके बेखौ रायजोआ गावसोर नायो जेला सरकार हिसाबै जि हायो ना आं सानो देग्लायनि बोसोरावबो माने रायजोफ्राथ' अनसायगोन बिजेपिनि बेलायाव मोनसे बाथ्राखौ जोंना गोबाङानो सावराया मोनसेया बिजेपिनि बेलायाव जाहैबाय दिनै जेसेबां माने सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ बिखान्थि लादों बे बिखान्थिफ्रा रायजो राजाफोर होननानैल' नङा बेक्तिगत जिउआवबो मुलाम्फा होदों दिनै आयुष्मान भारत कार्डआ मानसिनि बेक्तिगत जिबनाव खैफोद आफोद मुलाम्फा होदों दिनै अरुण'दयआ गोरिब मानसिफोरनियाव डाइरेक्ट बेनिफिट होदों दिनै महिला उद्यमिता आसनिया आइजोफोरनि जौगाखांनायनि बेलायाव डाइरेक्ट बेनिफिट होदों दिनै रेशन कार्डनि गेजेरजों फ्रि माइरं होनायफ्रा जोंनि आबादारि मानसिफोरनो गोबां मुलाम्फा होदों दिनै फरायसाफोरनो निजुत मयना आसनिनि गेजेरजों 10,000 जिदु होनो लानाय बेफोर साफ्रोमबो फरायसाफोरनि जिउआव मुलाम्फा फैदों फ्रि एडमिसन बेफोरो माने मानसिफोरनाव मुलाम्फा फैदों आबादारिफोरनो PM किसान 6,000 होनायफ्रा बेफोर खामानियाव फैदों बेबायदिनो गोबां खामानि मावदों जेरै इन्डिजिनियास ट्राइबेल फेथ एन्ड कालचार दिनै बाथौ माने थानसालिनि थाखाय 60 कौटि रां आसामनि बिजेपि सरकारा होदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ब्रह्म धोरोमावबो दिनै होदों आरो आसाम दर्शननि मुङै गासै मन्दिर नामघर बेफ्रावबो होदों दा बेबायदि जेफोर खामानि जाबाय थादों बेखौ लानानै रायजोजों आरो बिजेपि सरकारजों डाइरेक्ट सोमोन्दो जाबाय थादों ओंखायनो बायहेरायाव नों नुवाब्लाबो नाथाय सिंजों सिं अलरेडि बिनि मोनसे माबाया मा होनो मेसेजआ माने सहैगासिनो दं बेफोरखौ लानानै मानसिफ्रा बिजिरगोन गतिके 60% मानसिफ्रा बिजेपिया भट बिहैयाब्लाबो आं सानो बिसोरो बेबायदि माखासे सुजुग सुबिदानि हाबाफारिफोरनि थाखाय भट होगोन बे एडभान्टेज दं बिजेपिनाव आरोखि गतिके बाखिथ' बेवहाय राजखान्थिखौ जिहेतु आगोलनिफ्राय खला खलियै खालामबोआखै एलायन्सआवबो दं हिसाबै बिजेपिया बेफोरबायदि माबा लायाखै ओमफ्राय दाबो बिजेपिया बेबायदि थाङाखै जे रायजो राजाया माने माब्रैहाय लायो बिजेपिखौ बिनि सायावसो सोनारगोन बिजेपिया दा इउपिपिएल बिपि बा जि लाइनजों माने फोसावदिंनायाव दिनै माने खामानि मावबाय थादों दासिमबो मावथिनि गेजेरावनो दं बिजेपिनि बेलायाव आरोखि आं मोनथिनायाव जोंनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया गासैबो समस्तियावनो माने मावथि मेल लेङै बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंबाय थादों गतिके दासो रायजोनि गेजेराव हाबसिगोन बे मावथिफ्रा
गतिके रायजोफोरनि गेजेराव हाबोबा माबायदि रेसपन्स मोनो बेनि सायाव सोनारगोन गतिके राजखान्थिगिरिफोरनि थाखाय राजखान्थि आफादनि थाखायथ' इलेक्सनानोसै गतिके इलेक्सनाव बाहागो लानांगौ सानैसोब्लाबो देरहानांगौ देरहाखांनानै गावनि साननाय लुबैनाय आरो रायजोफोरनि बायदिसिना जेंना आरो सरकारनि लानाय हाबाफारिखौ आयेन आफादाव दैखांनांगौ सरकार नङाब्लाबो जाहाथे रायजोफोरखौ मोनहोनो हायो सरकारनि खामानिखौ मावफुंहोनो हायो सरकारनि खोथा होनायफोरखौ मावफुंहोनो हायो बेफोरबायदिनि थाखाय राजखान्थिनि मानसिफ्रा जेब्लायबो फाव लानांगौ माने रल लानांगौ आरोखि दा बे हिसाबै बे इलेक्सनावबो बिजेपियाबो गुबुन पार्टिफोर बायदि फुललि बे रलखौ लागोन साबसिन समावहाय बिजेपिया बिटिसिआव सरकार दायो बेनि गाहाय खुंगिरिया सोर जागोन दा बेखौथ' पार्टिया डिसिसन लागोन जेब्ला बेबायदि फैयो अब्ला पार्टिया डिसिसन लागोन गतिके आं सानो जे रायजो राजाफ्रा जायखौ लुबैयो बेनो जागोन बिटिसि खुंथायाव बिटिसिनि रायजो राजा माने बिटिसिनि जायफ्रा भट होग्राफोर बेजोंबो खोथा थागोन आरो जोंनि गासै देरहाबोनाय मानसिफोरनि सायावबो खोथा थागोन दा दिनैथ' बुंनो हाथ'आ केन्डिडेटआ ओंखारग्रोबानो ओंखारगोन जे सोरबायदि दैदेनगिरिया जोंनि बिटिसिखौ माने जुदि बिजेपि फैयोब्ला सालायनो हायो गतिके आं सानो दैदेनगिरिनि अभाब जानाय नङा